हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। दिनैनि आपडेटआनो जागोन जोंहा नैबे साननैसोनि गेजेराव जा बयजोंबो मिथिजानाय एमजे ब्रादार आरो प्रिति बायद'मोननि जे पार्सनेल जे माबा मोनसे इसु जाखोमानाय, दा बिनि सायाव गोबां माने पस्ट खालामनानै प्रिति बायद'आ एमजेनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायगासिनो आरो बिनिनो माखासे फुल आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। थारैनो नोंथांमोना बे साननैसोनि गेजेराव प्रिति आरो एमजेनि माखासे सोमोन्दो गोजान जालायनायनि गोबां बाथ्राखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो आरो बिनि सायावबो गोबां प्रिति बायद'आ एमजेनि सायाव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां मेसेज लिरनानै पस्ट होगासिनो दङ, गावनि फिसायनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायगासिनो। फिन आरो खनसे गोदान मोनसे पस्ट जा प्रिति बायद'आ एमजेनि सायाव लिरनानै माने शेयार खालामदों, दा फोरमायहरदों एमजेनि सायाव मा फोरमायदों नोंथांमोना नैबे पस्टनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथिगोन। लोगोफोर, आं नोंथांमोननो प्रिति बायद'आ जे एमजेनि सायाव मा लिरनानै मा फोरमायहरदों बिनि माखासे पस्ट लिरनाय मेसेजखौ आं नोंथांमोननो फरायना खोन्थानो नागिरदों। लोगोफोर, आं स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों आं नोंथांमोननो फरायगोन, नोंथांमोना फुल नायलांजोबब्लानो माखासे बे पस्टनि गेजेरजोंनो बिसोर सानैनि माखासे बाथ्राफोरखौ मोनथिगोन आरो। बेवहाय लिरदों, आंनि इउटुब चेनेलखौ आंनि हौवा एमजेआ एडमिन जाना मेनेज खालामजोबो आरो गुगल एडसेन्सखौबो आंनि हौवाया गावनिखौनो होना दोनदों। बिनिखायनो आंनि इउटुब चेनेलाव भिडिअ होनो एबा दाननो गासैखौबो गोसो बायदि एमजेआ खालामजोबनो हायो। थांनाय दिनखालि बेलासियाव आं मिथिस्लाबालासे आं डिउटियाव मावबाय थानाय समाव आंनि हौवा एमजेआ गामिनि गेमनि एड्स भिडिअ आपल'ड खालामना होदों, जाय माखासे मानि गेमखौ होयोब्ला इउटुब चेनेला स्ट्रिक जाना थायो। दायो इउटुबआ आंनि चेनेलनिफ्राय बे गेमनि एड्स भिडिअखौ दानना होनो वार्निं हरगासिनो दङ। मा एमजे नों आंनि चेनेलखौ बन्द खालामहोनो थाखै बेफोरबायदि खालामदों नामा? दा नैबेफोरबायदि लिरदों आरो। नोंथांमोना बे कमेन्टआव मा लिरदों आरो मा पस्ट होदों नोंथांमोनाथ' बुजिखाबायानोसै। एक्सुवेलि बेबायदि खालामनाया एसे गोरोन्थि जाबाय आरोना, गावनि बिसि बा गावनिनो परियाल हिसाबै दा बेफोरबायदि खालामनायखौ एसे दुखु मोनदों आरो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' माखासे बिनि क्लियार आपडेटखौ बुजिबाय, बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमाय।